टाइमा खैथा जाखो? 9था जाबायानो माथो। दानियाबा मोस्रोमखौ फन खालामनोसै। सोरनि फन फैलायखो आरो बै दालिमनिनो खोनो आरो दालिम नङाबा आइनि। मानो एसेबां डिस्टार्ब बिसोरो मानो? बिसोरनि थाखायनोथ' आंनि लाइफआ सान्थि गैला। आंनि लाइफआ धंस' जाबाय। जेरावबो सान्थि गैया, न'आवबो बाहेरावबो। बाराबा दानो सिम थिम सिफायनानै गोदान सिम सोना लागोन देलै। औ बिदिनो खालामनांसिगोन। आं गोदान सिमखौनो बानायनांसिगोन। मानोथ' मा होमबा डिस्टार्ब। आंहा मोस्रोमखौ फन खालामनो नागिरदों। मायो मा नंनायनि नङिनि फन हरबाय थायो नोंसोरो हा? मानो आंखौ एसेबो सान्थि होआ नोंसोरो? न'आवबो सान्थि होआ, बाहेरावबो सान्थि होआ। हा? मा ओंखारबाय थायो? माखौ एसेबां खबर लाबाय थानांगौ हा? नंनायनि नङिनि माबा फनखौनो हरबाय थागोन। मा होनदों नोङो? बिमाया फन हरनानै खबर लायो, बेखौबो नोङो गाज्रिसो मोनो हा? गोसोखाङो नोंखौ, गोसोखाङो, बेनिखायनो खबर लाबाय थायो। नों बेखौबो गाज्रिसो मोनो मा? गाज्रि मोना आयै, गाज्रि मोना। थेवब्लाबो माखौ एसेबां फन खालामबाय थायो नोंसोरो? दासो 9था जादों। 9था बाजियावनो नोंसोरो आंखौ खबर लानांगौ जाबाय नामा? दायो बेलासे लाबाबोथ' जायोना। लादो आरो हाय, गोसोखांदोंखाय बेखौनो गाज्रि मोनो। जागोन दे, लाला दे, हरला आङो। बिमाया खबर लाबाबो, बिमाया मोजांनि थाखाय बाथ्रा सानबाबो गाज्रिसो जायोना। लाला दे, लाला दिननिफ्राय आङो। दोनहाय, दोन। माबा आयै, नोंखौ माबा गाबनाय खोनाबानो आं बोरैबा मोनफिनोलै। जेमान रागा जोंबाबो। मानो बेफोरबायदि नोङो आंखौ मानो जबरदस्ति दालिमजों हाबा खालामना होनाय? आं एसेबो गोसोआनो गैयामोन। आं नोंखौ जोबोद मोजां मोनोलै आयै, जोबोद अनोबो। नाथाय मानो जबरदस्ति दालिमखौ हाबा खालामनो होनाय नोङो आयै? मा नोङो गुबुन सिख्ला नागिरना मोनाखैमोन? दे, नोंनो लाइमोनखौ बिहामजो नाङा दे। गुबुन सिख्लाथ' नाय, एसे मोजां सिख्ला। मा दालिमखौ नाङा होनबाबो फसाया होनबाबो नों मानो जबरदस्ति मानो ब्रायै हाबा खालामना होनाय आंजों? आंहा दा जेबो सान्थियानो गैला। बेनिखायनो आंबो लाइमोनखौ लागोन। नायबाय था। नोंसोरखौ आं मोनथिहोआ होनायालाय। सिरि सिरि हाबा खालामखुमागोन। मानसियाबो मा टेनसन नोंसोर आरो। र' आं मोस्रोमखौ फन खालामनि र'। बिबा आरो फनखौ रिसिभ खालामगोन ना खालामा? हरगोन ना हरा नाम्बारखौ? हरगोन। मोस्रोमा बिबारि बायसि नङा, हरगोन। हेलौ। औ, मोस्रोम बाजै। सिनायदोंना? आङो राहुल, नेर्सोननि लोगो। औ, सिनायदों दे। मायोमोनबा? मायोमोन माने गाज्रि मोनाबा आं मोनसे नाम्बार बिगौमोनलै। नाम्बार? सोरनि नाम्बार? हरगोन ना नोङो बाजै? हरगोन ना हरा? माबा नोंसा लाइमोन आब'नि नाम्बारखौ आंनो हरनो हागोन ना? लाइमोन आब'नि नाम्बार? मानो नांगौ नोंनोलाय? नांगौ दे, नांगौ। आंनो हरो ना अननानै, प्लिज ना। मोस्रोम बाजैयाव हरो ना अननानै। राहुल, नोंलाय माथो हाबा खालामबायनो? नों हाबा खालामखांनायनि उनावबो लाइमोन आब'नि नाम्बारखौलाय मानो नागिरदों? नांगौ, आंनो नांगौ। नोङो नांगौ होनबानोखि मोनगोन नामा? हा? नोङो जुदि लाइमोन आब'खौ एसेबां मोजां मोनोमोनबा मानो हाबा खालामाखै? हा? मानो गुबुन सिख्लाखौ हाबा खालामनाय? ओमफ्राय हाबा जाखांनायनि उनाव लाइमोन आब'खौलाय मानो नागिरनांगौ? नांगौलै मोस्रोम बाजै, हरना अननानै। नाम्बारखौ हरबालाय माथो जायोखाय? हरा आङो, गावबा गाव बिना लाबानो जाबाय। आं दा मानसिखौनो अबाव लोगो मोननो? न'आवबो दा बोरै थांनानै बिहैनो आं? ओमफ्राय नोंसोर नाम्बारखौनो मानो हरनो हाया दे? नाम्बार हरनायालाय माथ' गिदिर खामानि? नाम्बार हरनायाथ' गिदिर खामानि नङा र', नाथाय गिदिर खामानि जालांगोन बेजोंनो। महाभारत रामायण जागोन जुदि आङो दा लाइमोन आब'नि नाम्बारखौ नोंनो होयोबा। जिखिजाया राहुल, नोङो दा हाबा जाबाय मिन्थिगौ ना? नों लाइमोन आब'खौ बावदो। आङो हाबा खालामदोंबाबो आं गावनि गोसो मथै खामाखैथ'। आइनि थाखायसो मिन्थिगौ ना? जायबा सिख्लाखौ आइया हाबा खालामना होदों आंजों, आं बै सिख्लाखौ इसेबो मोजां मोना, इसेबो फिलिंसानो फैया, मिन्थिगौ ना? बेफोरखौलाय जोंलाय मा मिन्थिगौ? बै हाबा खालामनाय समावनो बुंनांगौमोन ना, फिलिंस फैया मा फैया होननानै। दालाय जोंनि सिगाङाव बखिबा मा जानो? ओइ राहुल, जानला मानला नङा दे, जानला मानला नङा। मालानि फिसाजोखौ हाबा खालामनानै नोङो धोखा होनो सानदों नामा? लाब गैला नोङो लाइमोन आब'नि नाम्बारखौ नागिरनानै। लाइमोन आब'आ नोंखौ लाखालाबो थां। नङा एसेबां जुदि गारनो हालाय मोजां मोनोमोनबा सिगांनो बुंना लानांगौ ना। बुंदोंमोनलै, बेसेबा गाबदोंमोनबो आङो, नाथाय आइयानो थैनो नागिरनानै।
आं दा जाय सिख्लाखौ हाबा खालामदों बे सिख्लाखौ लाबाबा थैगोन होनना बुंनायखायसो आङो हाबा खालामबाय। माथो बुंबावनो आरो नोंहानो खाफाल गाज्रि। थेवब्लाबो नोङो जुदि लाइमोन आबोखौ एसेबां मोजां मोनोमोनबा बै समावनो नोङो साहस खालामनानै लाइमोन आबोखौ हाबा खालामनांगौमोन ना। दासो साहस खालामदो नोङो हा? दा थैया होनबा दाथ' बांसिनसो थैगोन आरो। सानै साथाम थैगोन दा। नोंस्रायाथ' थैगोनानो नोंनि हिनजावाबो थैगोन। नोंहा लाइमोन आबोजों खाफालानो गैयाबा माथो बुंबावनो आरो। दे दोनदो आंहा खामानि दं। बा हरमारा आरो बाजै। हरा मानो हरलाबायनो आंलाय? लाइमोन आबोआथ' नोंनि दा एक्सना एक्सआनो सानना लाबाय थादो। नोङो बेखौ बिनि अनगा जेबो साननांला। नोङो नोंनि हिनजावजोंनो मोजाङै रायजो जालांदो आरो। हाबा खालामबाय जाहाथे। आं बेजों संसार जानो हायालै, आं बेजों रायजो जानो हाया मिथिगौना बाजै? इसेबो मोजां मोना आङो। बेफोरखौ बुंनानै दा लाब गैलालै राहुल। नों जेमानबाबो हाबायानो खालामबाय बेखौ। आरो हाबाया खेबसेल'। हाबाखौ बार बार जाबाय थाया जाम्बालाय। नोङो एसे सानना नायाखै मानो? आं सानबाबो साननो हायाखै। मानो होनबा आं दालिमखौ इसेबो मोजांखौनो मोना। आं जायखौबा दा हाबा खालामदों बेखौ इसेबो मोजांखौनो मोना आङो। है आं दा मा खालामनांगौ? जिखिजाया नोङो नाजादो। नोङो नोंनि हिनजावखौ मोजां मोननो नाजादो, अननो नाजादो। दे दोनदो आंहा खामानि दं। मा बुंबावनो आरो सोरखौ मा बुंबावनो? बुंनो थाङोबा गासैनियाबो गोरोन्थि दङहाय। बिमानियाबो राहुलनियाबो। अबेसे लाइमोन आब'नियाबो गोरोन्थि दङ। गोसोखौनो थेनाङामोन राहुलखौ। अनजालु गुबैखौनो निमाहा होनानै थांफिननो हायोमोनथ' बियो। गोरोन्थियालाय जाया नङा बयनाबो जाखायो। खेबसेखिनिखौ निमाहा होनो हायोमोनथ' लाइमोन आब'आबो। दा मा जाखो देनाय राहुलखौ मोजां मोननानै? बिथिंबो जाया बिथिंबो जाया थै। मानसिफोरा जेबो सानना हवानो गाव गावनि लाइफफोरखौसो धंस' खालामना लायोलै। माबा उन्दुबावनोसो ओंखारसोबायहाय आंखौ दिनै मानोबा। मैया हराव उन्दुखौनो लाङासै आं। राहुलनि खोथा सानैनो। टाइमालाय 9:30 मानि जाबाय। आं मोस्रोमखौसो फन खालामनांगौमोन। बै राहुला फन खालामबायसो नामायोबा? र' फन खालामनानै मोस्रोमनियाव सोंनि र'। हेलौ आब'। मोस्रोम मा खालामदों? बिजि नामायो? औ एसे खामानि मावगासिनो आङो। ओमफ्राय मा राहुला फन खालामदों नामा? औ दानि एसे सिगाङाव फन खालामदोंमोन 9थासोआव। आयौ लाजि गैया नोंखौ फन खालाममारदों आरो? बिबारि सोरखौ फन खालामदों हा? सोर लाजि गैयि? माबा लाइमोन आब'? बिबारि सोरखौ बुंदों नोङो हा? सोर लाजि गैयि? माबा रावबो नङा। बै बिसानि माने माबा सनिया होननाया। सनिया माने नेर्सोननि बिनानाव सनियाया। माबा सनियानि बयफ्रेन्डआ। बुंनोनो रोंला माथो नोङो। सनियाया मा जादों? माने सनियाखौ सासे सेंग्राया मार मोजां मोननो नागिरोमोनलै। ओमफ्राय सनियानो नाङानो। ओमफ्राय दा सनिया ब्लक खालामना लादोंनो। हरबाय थायोनो डिस्टार्ब हरबाय थायोनो। ओमफ्राय मोस्रोमनियावबो हरबावदोंनो फन। बै सेंग्राखौनो लाजि गैयि होनना बुंदों आं। अ नंगौ नामा? सनियालाय ओमफ्राय बयफ्रेन्डआ सोर? बयफ्रेन्ड दंखायोबा बिनिया? बयफ्रेन्ड दंना गैयाथाय? जिखिजाया आं बे सेंग्राखौल' मोनथिगौ। आंलाय फोजोंसारासो फन हरदों नामा मोस्रोमनि मबाइलाव। अ बिलाय मानो हरनो आब'? हरखालाना। आंखौथ' दा बियो हरबाबो मोनला। आं ब्लकसो खालामना दोनदों रागावनो। हरखायाबो देनाय थेवब्लाबो मालाबाफोर हरबाबो आंखौ मोननाय नंला बियो। औ बिबारि माथो बुंबावनो आरो। रिसिभखौनो खालामनांला नोङो। औ आब'। ओमफ्राय आब' मा होनो नोंखौबो जुदि राहुला मालाबाफोर फन खालामबावोबा नों मा खालामगोन? रिसिभ खालामगोन ना खालामा? खालामगोन आं। मा? नोङो रिसिभ खालामगोन आब'? औ बिबारि नाथाय मानि थाखाय? राहुलाथ' हाबायानो जाबायना आब'। आङो नांगौ होननानै रिसिभ खालामालै। आं रायहरनोसो रिसिभ खालामगोन। अ जुदि नोंखौ राहुला बिदिनो रायहरखालिनो फुस्लायोबा नों जुदि फुस्लायजायो? जालालै आं मानो फुस्लाय जाबावनो। हाबायानो जाबाय। आं राहुलखौ मोजां मोननानै मा जाबावनो बिबारि? मालाय हाबायानो जाबाय। हिनजाव गोनां मानसिजों सिखाव रखम गोसथोखुमानानै आंहालाय मा जागोन देनाय? पापसो जागोन। बिसोरनि संसारखौसो सिफायनाय जागोन आङो। आरो राहुलनि हिनजावा दुखु मोनबा सहायनोनो हानाय नङा। आं मिन्थिगौ दा हौवाजों थगायजाबा बोरै मोनो। आंबो मोनफेरबायना। दा बायसेयाव जुदि राहुला आंखौ मालाबाफोर फन खालामोना ओरैबायदि रायहरगोन ना आङो। औ आब' दोखो रायना हरखा। नोंनो जुदि मालाबाफोर हरोबाबो दोखो रायनानै ब्लक खालामना दोनखा। औ बिबारि रायगोनथ' र' आं ओरैबायदि रायगोन। ओमफ्राय रायखालिनो ब्लकबो खालामना दोनखागोन। दानियाबा अनजालु गुमैखौ फन हरनिसै।
थेंक इउलै अनजालु गुमै थेंक इउ नोंनि थाखाय आं 20,000 फैसा मोनजासिगोन आरो नोंनि नोंनानावखौबो मोनबोसिगोन आंहाथ' दा खुसिखौनो लाख'नो हायाखै खुसिखौनो अबाव दोननासो जाबाय दं आं अनजालु गुमैनियाव फट' बिहरनोसै गथ' फिसानि ओमफ्राय फट' बिनानै बै बायग्रानो होनोसै आं हेलौ गुमै मा खौरां गाज्रिलै बैनाय माथो बुंबावनो आरो नोंथ' मिथिखागौआनो नङा होमबा ओइ गुमै नोंना दिनैनिफ्राय मोजां जासिगोन दे खबरा माने नोंसा राजा फिसानि फट' हरनाय दङबा मा नंमारगौना नंमारा बैनाय जोंहानि गथ'खौ बायमारगोननो औलै गुमै औ बै खेबसे नागिरनायानो गथ'खौनो नागिरना मोनाखैनो माने नागिरना मोन्दों हिनजावसा गोजासो नागिरना मोन्दोंनो ओमफ्राय माने फसन्द लागा गथ' मोनाखैनो आरो बोरैबा बांगाल साइज गोरिया साइज बेफोरबायदिसो मोनबाय दंनो दा ओमफ्राय नोंसानिखौ फट' बिग्रोदों आरो जोंहानिखौबो फसायाबालाय फसायगोन नोंसानिखौथ' डाइरेक्ट फसायखागोन इसेबां अन्थाव बाथाव मोजां गथ'खौनो फसाया जायो आरो सोरबा ओरैनो बिदों आरो नायनो ओमफ्राय गाबोन नङाबा समफोरनो लायगोननो गथ' फिसाखौ नंगौ नामा औ र' ओमफ्राय गुमै नोङो गथ' फिसाखौ बेसेबांसो मोनबा फानगोन होनना बुंदोंमोन 10,000 होबाबो फानगोनलै 10,000 नङा 5,000 मोनबाबो फानगोन आं होमबा गुमै मानसिया नोंनो 10,000ल' नङा 20,000 होनो ओंखारदों 20,000 मा नंमारगौना नंमारा ओरै मानो नङा जानो गुमै मालाय धोनि मानसि साख्रिआवला मानसि रेलवे साख्रिसो मावखायो मालायबा मास मोनसेयावनो 1.5 लाख 2 लाख गाहाम मोनो बिसोरनि थाखाय 10,000 20,000 फैसायालाय मा बिसोरनि थाखाय 10,000 फैसाया 10 थाखाल'सो आरो 20,000 फैसाया 20 थाखाल'सो औ नंमारगौथ' र' ओमफ्राय मोनसे बाथ्रा गुमै नोङो मानसिनि सिगाङाव फैसानि खोथा जेबो दिहुननांला माने आङो मैयानो फिक्स खालामखाबाय जागोन दे बैनाय जागोन थेंक इउ दे बैनाय थेंक इउ नोंनि थाखायसो आंना टेनसनफोरा फ्रि जासिगोन गथ'खौबो बायग्रा मानसि ओंखारबाय आरो अम्बिकिखौबो नोङो लांखासिगोनबा औ नंगौथ' ओमफ्राय दा नोंनानावासो आंजों फैगोना फैमाराबा मानो थाङा जानो आं दङना आं थाङा बुंबानो खारग'गोन नामा बेलाय सोर फिसिबाय थागोन दे बेखौलाय माथो फन हरबाबो रिसिभखौनो खालामालै खालामगोन बैनाय खालामगोन नों जेबो टेनसन लानाङा आं दङना औलै गुमै बानायना होथालै नोंनानावजों आंखौ आं माबा मानसिखौनो जोबोर फसायथारदोंसो गुमै जुदि आंजों फैया होनना बुङो मा जागोन देनाय गुमै बेफोरबायदि बुंनो हाया बियो मानो थाङा जानोलै नोंजों थाङा सोरजोंसो थांगोन बेलाय सोर जाहोबाय थागोन बेखौलाय आं हाया औ गुमै प्लिज मोजाङै बानायना होथारदे आंजों नोङो जेबो टेनसन लानाङालै बैनाय आं थानायाव दे होमबालाय आं गुमै जेबो टेनसन लाथ'ला दा आङो अके सानथारबाय औ बैनाय औ अकेखौनो सानथार हागौबा न'नि मानसिफोरनोबो खिन्थाना दोनखादो आं दङना आं नों जेबो टेनसन लानाङा दे जागोन दे होमबा ओमफ्राय गुमै जेखिजाया आं गाबोन नङाबा समफोर नोंसानाव मानसिखौ लाना थांसै ओमफ्राय फैसानि बाथ्रा जेबो बुंनो नाङा दे माने फैसानि खोथा दिहुनखानो नाङा 20,000 हरगोन होनखादों नालाय दे ओमफ्राय गुमै फट'आ हरदो मालायबा फिसालानि फट'खौ नायोनो र' आंनाव फट'आनो गैया र' बाब्रे फिसालानि फट' गांसेबो गैया होमबा गुमै गैयालै मानसिखौनो सुखुखाया आङो बिमानि खर' जानायखायनो हामालै बेफोरबायदि बुंनो हामा गथ'नि जेबो दाय गैयाब्रा थेवब्लाबो रागा जोङोलै दे जेखिजाया फट'खौ हरदो र' आङो खेबहैनि फट' औ दे हर दे गुमै दानो हर खेबखांनायनि उनावनो औ जागोन दे इसोर फ्रि जासिगोन दे आं बिसोर सानैनिफ्राय फ्रि जासिगोन लावदुमखौ हरनो हाबा आरो अम्बिकी आदैखौबो हाबा हरनो हाबा गैखाला जेबो टेनसनानो गैला आंहा मा जायो जाबाय थाथोंसै आरो आङो हाबा खालामफिनो फिना बेफोरो उनाव जाबाय थासिगोन जिखिजाया बिसोर सानैनिफ्राय फ्रि जासिगोन आं आरो लोगोसे फैसा 20,000बो मोनसिगोन बा गोसोखौ दासो स्रां मोनलायबाय दे आङो लावदुमखौ बायगोन होननायखाय आरो अम्बिकीखौ हाबा खालामगोन होननायखाय अम्बिकी आगै आंलाय ओंखामसो संबाय दङ नामा अबाव थांखो मानसियालाय गथ' फुथुदों गथ'खौनो फुथुबाय दं खोना र' खेबहैनि फट'खौ बा जिखिजाया 20,000 मानि बा आं 20,000खौ मा खालामगोनलै न' स' लुनोथ' गैखाला आंहा जागोन बायला जिलाबाबो जागोन आंनिया बेफोरावनो थाबाय बायगोन
बेदरखौनो दोखो दोखो जानांगोनलै बोरमा बेदर अमा बेदर लकेल दाउ दोखो जानांगोन लोंनांगोन सानफ्रोमबो आधा किल' बेदर लाबोगोन ओमफ्राय ओंखामजोंबो जाबाय ओमफ्राय लोंग्राजोंबो जाबाय नामा माइरंबो बायनो लागा गैया कन्ट्रेलनिबो माइरं मोनबाय थाखायो आरो न'निबोथ' एसे दंखायो सानैल'सो जाग्रा मानसिलै जेबो टेनसनानो गैया फारसेथिंजाय आरो अम्बिकी आगैखौ हाबा हरबाथाय गैला रावबो जाग्रा मानसियानो गैला आंलाय हारसिं बेसेबां जानो ने ओमफ्राय अम्बिकीनो दिनै खिन्थाथ'ला आं गथ'खौदि आं फानहरनोसै नङाबा दोखो दोखो गाबगोन दोखो दोखो गाख्रबगोन बियो बेनिखायनो फैसाखौ लाग्रोनि फैसाखौ लाखांनायनि उनावसो खिन्थानोसै दा खिन्थाथ'वा आंबो खुसियावनो थानो हायाखै फट' बिहरनाया गोबावानो जाबाय माथो चंदा है तू मेरा सूरज है तू मेरी आँखों का तारा है तू चंदा है तू मेरा सूरज है तू बे मेथाइखौ रोजाबबानोथाय उन्दुलांखायो ए नोङो दाबो ओंखाम सङाखै आं आरो ओंखाम संदों होननानै इसिङावसो नागिरहैदोंमोन आदा सिरिबु सेन्थेन दासो उन्दुलांबाय मानसिया ओंखाम संनोनो थांखानायदों आं राजाखौ फुथुखांनायनि उनाव नै दासो उन्दुलांबाय देनाय राजाखौ बेफोरबायदिनो मोजाङै बामना लाबाय थानाय माने आङो राजाखौ फट' खेबनि र' लावदुमनि फट' खेबनो नागिरदों नाथाय मानो ओरैनोबा माथो फट'खौनो लाफेरा फट'खौनो खेबफेरा माने आगै आंनियाव लावदुमनि मोनसे फट' गैया मालाबा लोगोफोरा बियोलै आगोलफोर आं खामानि मावनो थाहैयोमोन ना बेयाव लोगोफोर दंसैमोन ओमफ्राय बिसोरो मालाबा बिहरो आरो फट' नायनो बेनिखायनो दिनै लानि र' नंगौ नामा सोर बिदों आदा ओइ नों सिनाय हाया दे ओइ गोजानथारनिसो बेंगालरनि बेनि नङा नंगौ नामा औ नंगौ दे बिदिनो दलर लाबाय था राजाखौ आं मोनसे खेबनि जाबाय दे आदाया मा लावदुमखौ अनग्रा जाबाय नामायो ओरैनोबा माथो सिगांफोर लावदुमखौ फट'खौनो खेबामोन गावसोरनि आलासिफोरानो सिगांफोर फट' बियोमोन ना ओमफ्राय फट' बिबाबो बुङोमोन खेबा आं बाल गथ'नि फट' बेफोरबायदिसो बुङोमोन मायबा बुंसोयोमोन ओमफ्राय दिनैलाय माथो खेबबाय माने आदायाबो लावदुमखौ अनग्रा जासिगोन गाव गायनिनो फिसाला बोरै अनालासिनो थानो देनाय आदाया जुदि लावदुमखौ अनबाय थायोबा सानसेबो रायाबा आं जोबोद खुसि मोनगोनलै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनगोन दिनैबा गोसोखौ गोजोननाय मोनलायबाय आं आदाया फट' लानायखाय गथ'आलाय माथो अनथावथावथार मोजांथार आयु आंना हिनजावा बेसेबां मोजां मोनलायगोनलै जाब्बायसो गथ' नागिरबाय दंमोन एकदमबारे बेफोरबायदियानो ओइ खोनादोंना सना आया बेंगियालाय खोनायाखै ना मायो खोनादोंना खोनायाखै ओइ सना जों फैलाय दे नै फट' हरबाय नायफैदो फट'आ गथ'नि फट'खौ हरबाय फट'खौ हरबाय हेनि आयौ माथो मोजांथार गथ'आ किउटथार आंनो नांगौहाय बेखौनो बे गथ'खौनो नांगौलै सना दिनैनोलाय गथ'खौ जोबोद फसायथारबायसो आङो माला लायगोन माला दिनैनोलाय नङाबा दिनैनोलाय ओमफ्राय मा फैसाया जेसेबां नांगौ एसेबांनो होबानो जाबाय औ 40,000 नांगौनो मा 40,000ल'हाय 80,000 1 लाख होनबाबो बायना लाबोथारगोन आं बे गथ'खौ बेफोरबायदि गथ'खौनो नागिरना मोनाखैमोन ना जोंफोरो बिफा दिनैनिफ्राय नोंखौ बिफा होनना गाबज्रिनांसिगोन नोंबो बिफा जासिगोन आंबो बिमा जासिगोन ओमफ्राय माला लायगोन बिफा गाबोन नङाबा समफोर लायनोसै बिमा मा समफोरहाय समफोरालागै नेबाय थागोन नामा अबावबा सोरबासो लांबाय बायगोनहाय लाङा मानो लांनो माबा दिनैनो फैसा होसोनानै बायना
औ जागोन आं दायो 20,000 सोना हरखागोन। अ फैसा सोना हरखा दिनैनो 20,000सो होमबानिया रावबो लांनो हानाय नङा दे। बा एसेबां गथ' नागिरबाय जोंफोरो नाथाय जोंफोर नागिरनाय बायदि गथ'खौनो मोनाखैमोन ना। बोरैबा बांगाल साइज गोरिया साइज गथ'फोरखौसो मोनबाय थादोंमोन ना। ओमफ्राय हिनजावसा गोजासो मोनदोंमोन ओमफ्राय दिनैसो मोनबाय दे भगबान इसोरनि अननायाव। आं जोबोद अननो ओंखारबायहाय बिफा गथ'खौ आं बामनो लुगैसोबाय। दे जागोन दे गाबोन नङाबा समफोरनो थांसै। समफोर नङाहाय समफोर नङा गाबोन फुङावनो थांबानो जाबाय ओंखाम जाखांना। आं हालाहाय मा आं गथ'खौनो जोबोद फसायथारबाय। अनथाव बाथावनो बिमाबो थैजादों सोरबा अनो दा बिफायाथ' अनखायाखै ना न'। जानो सोर सोर दंथाय आंबो मोजाङै सोङासैना। न'आव रावबो गैया खोनालै बेनिखायनो फाननो ओंखारदों बिफाया। बिमायाबो थैबायबा। औ जोनोम जानायावनो थैदोंनो बिमाया। आयौ अनथाव बाथावनो होमबा सोर नायोबा गथ'खौ। मोनथिला दा सोरबा नायो गथ'खौ बिबैफोर दं खोना। बै बिबैफोरालाय बेसेबां नायनो देनाय बुरै मानसि बारा जोथोन लानो हायाथ' बिमाफोर बायसि। बेनिखायनो नों लाबोदो आरो बिफा थाबैनो गाबोननो थांमा दे। गथ'खौ नुनाय लोगो लोगोनो अननो लुबैसोदोंहाय माबा बामनो लुबैसोदों बिफा। आंनिबाथ' नोङो दिनै लायनो थांनांगौमोन ना। दे दिनै सानसेखौ मेगन मिसिबनानैबाबो थाथारदो आरो। दे जागोन दे गाबोन थांथारदो बिफा। ओमफ्राय नोंनो सोर नागिरना होनाय एसेबां अनथाव बाथाव गथ' एसेबां मोजां गथ'। दंलै सासे मानसि। सोर मानसिया मालाबा जोंहानाव लाबोबानो जाबाय ओमफ्राय बिनोबो गथ'खौ नागिरना होनायनि 10,000सो होबानो जाबाय। औ बेखौनोथ' सानदों र' आंबो एसेबां मोजां गथ' नागिरना होदों बिनोबो अननानै 10,000सो फैसा होनायानो मोजां जागोन नामा होननानै सानगासिनोमोन आं। औ होबानो जाबाय बिनोबो 10,000 फैसायालाय माखाय जेबो नंखाया जोंनि थाखाय। बा सना रखम गथ' नागिरना होदों बियो। औ नोंगौथ' बिमा। नोङो आंखौ दिनैनिफ्राय बिमायानो गाबज्रिदो दे आरो आंबो नोंखौ बिफा। जागोन दे बिमा। ओइ आं दिनै ओरैबायदि खुसि माने दिनै मा जागोन हो थां बेदर लायथां बोरमा बेदर आधा किल' लायथां बिफा दिनै हराव दोखो जानांगोन। इस गथ' मोननायनि खुसियाव बोरमा बेदरसो जानोसै होमबा। औ माथो जानो होमबालाय गल्लाखौ जानो बासोदों आं गल्लाखौ मोजां मोना आं बेदरसो मोजां मोनो जानानै। लाबोदो नोङो दिनै बोरमा बेदर ओमफ्राय माबा अमा बेदरबो लाबो फुवासे जाग्रा मानसिबोथ' गैखाया जोंफोर सानैल'। जागोन दे जागोन लायगोन। बिफा फट'खौ आंनि माबायाव हरना दोन वाट्सएपाव। जागोन दे ओमफ्राय मा ओंखाम संला नामा दिनै? संनोसै आं दिनै माने ओरैबायदि खुसिलै बिफा खुसियावनो मा खालामनोसो मोनलाय लांबाय आं। बापरे बिमा जागोनखाय नामा? औ ओंखाम संनायनि सिगां आइनोनो खेबसे खबर होनि र' आङो सासे बाबु फिसा नागिरना मोनबाय होननानै। आं दा खुसिखौनो लाख'नो हालाहाय। हेलौ आयै आं दिनै जोबोद खुसिसो आयै। मानोना आं सासे बाबु फिसा नागिरनो मोनबाय। मा? औ आयै आं जेरै नागिरदोंमोन बेफोरबायदिनो थार जा अनथाव बाथाव किउटथारसो आयै। दे हामबाय दे माला लाबोगोन? गाबोननो लायनो होदों र' आङो। दे लाबोबाथाय नायनो थांगोन दे आंबो। औ आयै औ आं खुसिखौनो लाख'नो हायाखै। अबेनि जाखो ओमफ्राय गथ'आलाय? आं जायगाखौनो सोंनो बावबायहाय। ओमफ्रायलाय ओरैनो फ्रियावनो लाबोगोन ना बायना लाबोगोन? बायना लाबोगोन आयै बायना 40,000ल'सो नांगौनो। आंथ' लाखसे होनानैबाबो लाबोगौमोन। ए नंगौ नामा? दे हामबाय दे इसोरनि अननायाव सासे मोनबाय। नङाबाथ' 5 बोसोरनि सिगांनिफ्रायनो नागिरगासिनो नों। औ आयै दिनैथ' जोंफोरनि हाबा जानाया 7 बोसोरानो जाबाय। 7 माने 8 बोसोरानो जासिगोन। दे जिखि जाया हामबाय दे इसोरनि अननायाव सासे मोनबाय। औ आयै औ। ओंखाम जाबाय? ओंखाम जानायथ' बाद हो ओंखामखौनो संथ'वाखै र' आं दहायनो संनो होदोंमोन नाथाय बाथ्राफोरखौनो सानै माने खुसियावनो संनोनो हायाखै आं दासो संनो नागिरदों र'। आयौ एसेबां खुसि। खुसि जायाबा एसेबां गोबाव समनिफ्राय नागिरगासिनो दिनै 6 बोसोरानो जासिगोन गथ' नागिरनाया। गथ'खौलाय मोनदोंमोन मोननाया नाथाय बोरैबा बांगाल साइज गोरिया साइजसो मोनबाय दङमोन। बेफोरबायदि एसेबां अनथाव बाथाव गथ' अरावबो नागिरना मोनाखैमोन। ओमफ्राय हिनजावसा गथ'फोरखौसो मोनबाय दंमोन। जोंनो आरो हिनजावसा गथ' नाङाना हौवासासो नांगौ। आंनिबालाय हिनजावसाबाबो फिसिजायो आजिखालि हौवा हिनजाव समान माथो। ओहो नाङाहाय मा जोंफोरनो हिनजावसा गथ' नाङाहाय आंनोथ' नांथारा हौवासासो नांगौ आंनो। दे जिखि जाया मोनबायथ'। औ दे दाबो ओंखाम सङाखै नोङो ओंखाम संदो बिजामादैया उखैफ्लेगोन बे। औ आयै औ दे होमबा दोनथ'। दे। आयु आंनि राजा सनाखौ आं माला बामनो मोनगोन दा? माला हर जागोन? माला गाबोन फुं जागोन दा?
दिनै हरावबो उन्दुलांनाय नङाहाय आं गथ'खौनो सानफ्लांबाय थागोन नंमारगौ दे इसोरनि अननायाव गथ'खौ नागिरना मोनमारबाय आं